खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ बिपिएफआ आरोबाव सानै बिजाथिनि मुंखौ फोसावबाय रन्जन दैमारिनि जामिननि आर'जलाइखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नेवसिबाय एनडिएफबिआ फिन गावस्रागोनना रोखा प्रमद बर'आ बुंदों इउपिपिएल बिजेपिजों एलायन्स खालामनो थियारि बिपिएफ हान्जानिफ्राय खनसेबाव टिकेट मोननाय फनिन्द्र बसुमतारीखौ बागानपारायाव बरायदों बिजेपिआ मोनसे रायजो सभानि मासिखौ बिपिएफनो हगारगोन गोदान राजखान्थि पार्टी दानायनि बागै गाबोननि गेजेरावनो आसुआ थांखि लागोन गोदान राजखान्थि पार्टी दानो जोबथेसालि सिङाव थियारि खालामदों अखिल गगैया दिल्लीयाव नोगोरारि सोदांनाय आयेननि थाखाय जानाय दाङाबाजियाव थैनाया सा 27 सिम बांबाय खोला करियाव गिख्रंथाव महर लाबाय कर'ना भाइरासआ सा 1600 सुबुंनाव सन्देरबाय बाय बाहागि नखरसेनैनो सा 24 सुबुंनि गोथैखौ लोगोसेयैनो सावदों दानिया आबुं रादाब फैगौ एप्रिल दानाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय आरोबाव सानै बिजाथिनि मुंखौ फोसावबाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टीआ नैथि फारिलाइयाव बिपिएफआ जमदुवार बियाबनि थाखाय रेवरेवा नार्जारी आरो बागानपारा बियाबनि थाखाय फनिन्द्र बसुमतारीनि मुंखौ फोसावबाय मख'नो गोनांदि बे सिगाङाव बिपिएफआ सा 15 बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावनाय जादोंमोन एनडिएफबिनि गायसनगिरि मासिगिरि रन्जन दैमारिनि जामिन आर'जलाइखौ खनसेबाव नेवसिबाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मख'नो गोनांदि ब्रैथि सप्तानि थाखाय इन्टारिम बेल मोननानै रन्जन दैमारिया उदां अख्रां सिङाव फैनो मोन्दोंमोन बेनि उनावनो दिल्लीयाव थांनानै थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथायाव सागानबो हैदोंमोन नाथाय इन्टारिम बेलआ जोबनायनि उनावबो बिजिरसालिया जामिनखौ फोलावनानै होयैनि जुनै फिन जोबथेसालियाव थाहैनांनो गोनां जादों रन्जन दैमारिया फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव एनडिएफबिआ गावस्रालायनाया रोखा बेखौ गनायना लादों एनडिएफबि आफादगिरि गबिन्द बसुमतारीआ गबिन्द बसुमतारीआ बुंदों दि गावबा गावनि सार्थनि थाखाय एनडिएफबिनि गोबांसायानो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टीखौ नागारनो हाया एनडिएफबिआ सिगांबो खौसे नंखायामोन खौसे जानोसो नाजादोंमोन बबेखानि जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव एनडिएफबिआ इउपिपिएल पार्टीखौ मदद खालामगोन होननानैबो बुंदों गबिन्द बसुमतारीआ मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथायाव एनडिएफबिनि गावस्रालांनाय मोनब्रैबो हान्जायानो सागान होनायनि उनाव खौसे जानानै खामानि मावनो नाजानायखौ नुनो मोननाय जादोंमोन बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिजों एलायन्स खालामनो थियारि इउपिपिएलआ बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि गोदानै सायख'जानाय आफादगिरि प्रमद बर'आ बबेखानि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलजों एलायन्स खालामनायनि बागै बिजेपिआ दासिमबो फोनांजाबाखै होननानैबो प्रमद बर'आ फोरमायथिदों मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनि अनगायैबो गुबुन ओनसोलारि पार्टीजों एलायन्स खालामनायनि बागै बिजेपिआ सिगाङावनो इसारा होबोनाय जादोंमोन बेखौबो मख'नांगोन दि बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ दासिमबो फोसावनाय जायाखैब्लाबो बड'लेण्डनि राजखान्थिया सानफ्रोमबो सोलायगासिनो दङ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ पार्टीनिफ्राय बागानपारा बियाबनि एमसिएलए फनिन्द्र बसुमतारीआ फिन टिकेट मोननायाव बागानपारा ब्लक बिपिएफआ रंजादों आरो मोनसे बराय फोरबो खुंनानै बुधबारखालि फनिन्द्र बसुमतारीखौ बरायदों बे बरायनाय हाबाफारियाव बिजाथिनि टिकेट मोननाय फनिन्द्र बसुमतारीआ बुंदों दि जानो गोनां बिसायख'थियाव बिपिएफ हान्जायानो देरहागोन आरो फिन सोरखार दागोन बबेखानि बिजाथिखौ बरायनाय हाबाफारियाव बिपिएफनि गोबांसा दैदेनगिरि मावथिफोर आरो हान्जाखौ मोजां मोननाय ओनसोलनि रायजोफोरा बाहागो लायो होननानै मिथि होदों आसामाव मोनथाम रायजो सभा मासियाव जानो गोनां बिसायख'थिनि खालारखौ फोसावनायनि उनावनो मोनसे रायजो सभा मासिखौ बिजेपिआ बिपिएफनो हगारगोन होननानै फोसावदों बिजेपि दैदेनगिरि हिमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिजेपि आरो बिपिएफनि सोमोन्दोआ गावस्रानो हागौ होननानै सावरायलायनाया सोलिगासिनो थानाय समावबो बिजेपिआ मोनसे रायजो सभा मासिखौ बिपिएफनो हगारनो फोसावनाया मोननै पार्टीनि खौसेथिखौ रोखा खालामनानै होदों बे बिथिङाव हिमन्तआ सुलुङाव बुंदों दि सिगांनि रायजो सभा बिसायख'थियाव बिजेपिआ मोनसे मासिखौ एजेपिनो होदोंमोन बे खेबाव मोनसे मासि बिपिएफनो होगोन बेखौबो मख'नांगोन दि आसामनि मोनथाम रायजो सभा मासियाव फैगौ 26 मार्च खालि बिसायख'थिखौ खुंनो फोसावदों बिसायख'थि आय'गआ
रायजोआ गोदान बिप्लब राजखान्थि पार्टी जोनोम होनायनि बागै आसुआ गाबोननि गेजेरावनो गरन्थ लानो हागौ। आसुआ दिनै आरो गाबोन साननैनि हाबाफारि लानानै मावफुं आफादनि मेल जुथुमदों। बे मावफुं मेलावनो रायजोआव गोदान ओनसोलारि राजखान्थि पार्टी जोनोम होनायनि बागै आसुआ गरन्थ लानो हागौ। बबेखानि बे मावफुं मेलाव खानि हेंथा सोमावसारनायनि सायावबो माखासे थांखि लागोन होननानै आसुनि आफादगिरि दिपां कुमार नाथआ फोरमायथिदों। अखिल गगैनि दैदेननायाव रायजोआ मोनसे गोदान ओनसोलारि राजखान्थि पार्टी जोनोम होगोन। गुवाहाटी जोबथेसालि सिङाव बेनि थियारि खालामगासिनो दं कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरि अखिल गगैआ। बे बाथ्राखौ मिथिहोदों कंग्रेसनि बुंथिगिरि आरो KMSSनि आगुनि दैदेनगिरि कमल कुमार मेधिआ। मख'नो गोनांदि बिजेपिखौ हेंथा होनो थाखाय खानि हेंथा सोमावसारग्रा आफादफोरा गोदान ओनसोलारि पार्टी जोनोम होनायनि बागै सावरायनायाबो सोलिगासिनो दङ। ओरैहाय गोदान राजखान्थि पार्टी दानायनि बागै आसुआ गाबोननि गेजेरावनो गरन्थ लानो हागौ होननानैबो सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। दिल्लीयाव नोगोरारि सोदांनाय आयेन खाखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव दासान्दि जागासिनो थानाय गिख्रंथाव दाङाबाजियाव थैनाया सा 27 सिम बांबाय। मख'थावदि नोगोरारि सोदांनाय आयेननि हेंथायै सोमावसारग्रा आरो नोगोरारि सोदांनाय आयेनखौ बरायग्रा एबा गनायनानै लाग्रा मोननै हान्जानि गेजेराव सोमजिनाय दाङाबाजिनि थाखाय दिल्लीयाव न'-बां, गारि-मटर सावग्लुंनायजों लोगोसे खाबु मोनब्लानो गावजों गाव बुथारलायनाया महर मोनबाय। बे थासारिनि जुनै दिनैनिफ्राय जागायनो गोनां CBSEनि थाखो 12नि आनजादखौबो फावसायथ'बाय होननानै सुलुङाव मिथिहोदों। मुलुगनाङै गोसारनाय कर'ना भाइरासआ चीनखौ सिलिंखार खालामनायनि उनाव खोला करियायाव गिख्रंथाव महर लानो हमदों। दिनैसिम खोला करियायाव कर'ना भाइरासजों सन्देरजानाया सा 1600 सिम बांबाय आरो थैनाया सा 13 सिम बांबाय। बेराफारसे मुलुगनि मोन 48 हादोराव गोसारनाय कर'ना भाइरासआ चीनआव सिगांनिख्रुइ एसे रैखाथि लामायाव फैगासिनो दङ आरो सन्देरजानाय आरो थैनायनि बिबाङा बे साननैसोआव सानफा एफा खमायलांगासिनो थानायखौ WHOनि खारिथियाव मिथिहोदों। गंसे बास जाब्रबथायाव थैनाय सा 24 सुबुंनि गोथै सोलेरखौ मोनसे जायगायाव लोगोसेयैनो सावदों। बुधबारखालि फुंनि 10 रिंगासोआव राजस्थान बुन्दी जिल्लानि मेच दैमायाव नांनायनिख्रुइ बांसिन मानसि गाखोनाय गंसे हाबानि बासआ दालांनिफ्राय दैयाव गोग्लैलाङो। बासआ क'टानिफ्राय सवाई माध'पुराव थांगासिनो दङमोन जेराव सा 28 सुबुं गाखोदोंमोन। जाब्रबथायाव थैनाय सुबुंफोरा गासैबो नखरसेनिनो बाय-बाहागि आरो बिसोरखौ लोगोसेयैनो सावनानै जोबथा बिदाय होदों। मख'थावदि लोगोसेयैनो सा 24 सुबुंनि गोथै सावनाय समाव लक सभानि बुंथिगिरि ओम बिरलायाबो नुजाथिहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।